आच्छा गेदे दिनैनि जे हाबाफारि लादों बे हाबाफारिया मानि थाखाय आरो मा जाहोननि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों? जों शारीरिक भावे जेभावे देहायारि दुर्बल सुबुंफोरनि थाखाय जेसेबां गोदोनानै दं जेनाखि सोलिनो हाया जेनाखि मेगनजों नुवा जेनाखि मावनो दांनो सोलिनो हाया बेफोरनि थाखाय जों गारिनि बेबस्था आरो मेगन नुयैफोरनि थाखाय गग्लस आरो जेनाखि स्टुडेन्टफोर बैफोरनाखि जेनाखि कार्ड बे कार्डजोंनाखि जोंनि रेजिस्ट्रेशन जे सेंट्रेल गभर्नमेन्टआव रेजिस्ट्रेशन जानायनि परे जोङो जे सुबिदाखौ मोनगोन बे सुबिदानि थाखाय बे एसेसमेन्ट केम्पखौ खालामनाय जादों। दा गोबाव दिन जाबायमोन जोंनि जेनाखि देहायारि लोरबां सुबुंफोरनि थाखाय गारि घोड़ा जेनाखि हुइल ट्राइसाइकेल सियारिं आर स्टिक लावथि जेनाखि ब्लाइन्डफोरनि थाखाय ससमानि बेबस्था बेफोरनि थाखाय बहुत गोबाव जाबायमोन बे केम्पआ। दा बैफोर सुबुंफोरा मोनैनि थाखाय जोङो बे केम्पखौ खालामनाय जादों। आरो मोनसे खोथा बेनो जोंनि सुबुंफ्रा दिनै लेखा गोरोंबाबो जोङो जायनाखि लेखा फरायनानै गोदोनानै थादों बैफोर सुबुंफ्रा दिनैहाय बिटिसिनि जेनाखि अनसुंथाइ 4% रिजार्भेशन जेनाखि आर्टिकेल राइट्स बैफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानांदों। बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै नमिनेटेड मेम्बार जे दङ बे मेम्बारनि गेजेरावबो एसेम्ब्लियावहाय बिटिसि एसेम्ब्लियाव जोंनि थाखाय खुनु बेबस्था खुनु एजेन्डाखौ लानाय नुवाखै जोङो। भबिष्यताव जोंनि लेंग्रा जेनाखि बेंगुरा एस'सिएसननिफ्राय जोङो दिनै हुंखार होयो दिनै जोंनि जेनाखि मोननांगौ अधिकार आर्टिकेल राइट्स बैफोरखौ जेन' गोदान गभर्नमेन्टआ इउपिपिएल जिएसपि आरो बिजेपि गभर्नमेन्टआ गोख्रैनो जोंनि मोननांगौ जेनाखि साख्रि आरो जेनाखि जोंनि माहिलिया जेनाखि अनसुंथाइ मोननांगौ 1000 करिया बेखौ जेन' रानिं खालामना होयो सिरियालै होलाङो। बेनि थाखाय जोङो दिनै गभर्नमेन्टआ जेबो बेबस्था लायैनि थाखाय जोङो एसेसमेन्ट केम्पखौ जोंनो दिनै गसाइगाव डिस्ट्रिक्ट बेंगुरा एस'सिएसननिफ्राय बे केम्पखौ खुंनाय जादों। आरो जोङो एसेबां मानसि जागोन होननानै सानाखैमोन आङो दिनैहाय जोंनि लेंहरनायाव जों आइडिया खालामदोंमोन जोंनि एस'सिएसननिफ्राय 500 to 600 600 more than 600 जागोन होननानै खिन्थु बाव नुनो थांबाय जोङो 1500सोआ जोंनि बेंगुराफ्रा दिनै बाहागो लानो हादों। आं आसा खालामो बे केम्पजोंहाय जोंनि जेनाखि सोलिनो हायै मानसिफोरनि साइकेल आरो थाबायनो हायैफोरनि थाखाय जे लावथि आरो मेगन नुयैफोरनि थाखाय जे गग्लसफोरखौ जोङो बेनिफ्राय बेबस्था खालामना होनो हागोन जोंनि बेंगुराफोरनि थाखाय। आरो गभर्नमेन्टआ जेनाखि अनसुंथाइफोरखौ होआखै बेखौ जुदि थाबैनो होआब्ला बेंगुराफ्रा जेनाखि बेंगुराफ्रा लेखा रोंनानै साख्रि बाख्रियावहाय थांनाय बारावबो हाग्रामा गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय जेबो बेबस्था लायाखै। ओइबारनि गभर्नमेन्टआ जुदि जोंनि थाखाय बेबस्था लायाबा जोङो गणतान्त्रिक आन्दलन खालामनाय जागोन। बेखौ जोङो गोदान गभर्नमेन्ट बिजेपि इउपिपिएल जिएसपि गभर्नमेन्टनिसिम अनुरद खालामनाय जाबाय बा खावलायनाय थाबाय जुदिअ जोंनि थाखाय ओइबारनि बिटिसि फार्स्ट एसेम्ब्लि जेनाखि फार्स्ट सेसन बेयाव जुदि जेबो बेबस्था लाबा जोङो गणतान्त्रिक बिटिसि अफिसाव जों आन्दलन खालामनाय जागोन। बेनि थाखाय जोङो जानुनि होनाय जाबाय दिनैनि एसेसमेन्ट केम्पजों लोगोसे। बेनि थाखाय जोंनि बेंगुराफोरखौबो जों जेसेबां अल बिटिएडि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बेंगुरा एस'सिएसनखौबो जोङो दिनैहाय खावलायखानाय थायो जोङो जुदि नांगौब्ला जोंनि जेनाखि अधिकार बेखौ मोनाब्ला जोङो गणतान्त्रिक आन्दलनखौ जोङो फैगौ जानुवारिनि प्रथम एसेम्ब्लिनिफ्रायनो जोङो बेखौ आरामरि खालामनाय जागोन। बेनिखायनो आं दिनै बे चेनेलनि जुरियथै गभर्नमेन्टनिसिम आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बे केम्पखौ खुंनाय जादों। आरो जोङो एसेबां मानसि जागोन होननानै सानाखैमोन आङो दिनैहाय जोंनि लेंहरनायाव जों आइडिया खालामदोंमोन जोंनि एस'सिएसननिफ्राय 500 to 600 600 more than 600 जागोन होननानै
खिन्थु बुंनो थांबा जोङो 1500सोआ जोंनि बेंगुराफ्रा दिनै बाहागो लानो हादों आं आसा खालामो बे खेमजोंहाय जोंनि जेनाखि सोलिनो हायै मानसिफोरनि साइकेल आरो थाबायनो हायैफोरनि थाखाय जे लावथि आरो मेगन नुयैफोरनि थाखाय जे गग्लसफोरखौ जोङो बेनिफ्राय बेबस्था खालामना होनो हागोन जोंनि बेंगुराफोरनि थाखाय आरो गभर्नमेन्टआ जेनाखि अनसुंथाइफोरखौ होआखै बेखौ जुदि थाबैनो होआब्ला बेंगुराफ्रा जेनाखि बेंगुराफ्रा लेखा रोंनानै साख्रि बाख्रियावहाय थांनाय बारावबो हाग्रामा गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय जेबो बेबस्था लायाखै ओइबारनि गभर्नमेन्टआ जुदि जोंनि थाखाय बेबस्था लाबा जोङो गणतान्त्रिक आन्दलन खालामनाय जागोन बेखौ जोङो गोदान गभर्नमेन्ट बिजेपि इउपिपिएल जिएसपि गभर्नमेन्टनिसिम अनुरोध खालामनाय जाबाय बा खावलायनाय थाबाय जुदिअ जोंनि थाखाय ओइबारनि बिटिसि फार्स्ट एसेम्बलि जेनाखि फार्स्ट सेसन बेयाव जुदि जेबो बेबस्था लाबा जोङो गणतान्त्रिक बिटिसि अफिसाव जों आन्दलन खालामनाय जागोन बेनि थाखाय जोङो जानुनि होनाय जाबाय दिनैनि एसेसमेन्ट केम्पजों लोगोसे बेनि थाखाय जोंनि बेंगुराफोरखौबो जों जेसेबां अल बिटिएडि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बेंगुरा एसोसिएसनखौबो जोङो दिनैहाय खावलायखानाय थायो जोङो जुदि नांगौब्ला जोंनि जेनाखि अधिकार बेखौ मोनाब्ला जोङो गणतान्त्रिक आन्दलनखौ जोङो फैगौ जानुवारिनि प्रथम एसेम्बलिनिफ्रायनो जोङो बेखौ आरामरि खालामनाय जागोन बेनिखायनो आं दिनै बे चेनेलनि जुरियथै गभर्नमेन्टनिसिम आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एक बार है अशरफ अली एक बार है अशरफ अली